फारसेथिं जेनहां जादों लागाव नैबे समाव एबार मा होनो बेखौ दाखिनाय आरो सना ना रुफा जेनेबा बबेबा मोनसे गावबागाव टिम बासिलायदों आरोना टिम बासिनो थाखाय माने दाखिलायनाय थायोमोन आरो डाइरेक्ट माने बासि माबानो हाया नालाय सिलेक्सनथ' खालामनो हाया नालाय नङाबा थगायलायनाय गिनांगौ ना ओंखायनो माने दाखिलायनाय मोनसे नेम दंमोन आरोना माने दाबो आं गोसोआव दङ सना ना रुफा होनलायनाय नङा होमबा नोंसोर मा होनलायनानै लाखो बिमाया सोर बिमायानो इसोर आरोना नै बिसोर बिमा बासिनानै लागोन बिसोरो मोननै टिमनि आरोना बिसोर गावबा गाव बासिनानै लागोन दाखिना फैबाय नै गरायना मैदेर ओरै बिदो गरायनांगौ ना बायदो माखौ बियो एबार आयौ मा नाम लाना फैखो बिसोरो बोरमा लाबाय रानबाय दे नोंसोरलाय जोबोद इउनिक नाम लाना फैदों आरोना नोंसोरलाय मा नाम लाना फैगोन बिसोरो सोर मोसौ खिया सोरमोन बोरमा खिया सोरमोन खोन्थालाय मा मुगै सुगै नाम लाखोलै बिसोरो दे माने गावबा गाव टिमखौ बासिलायबाय एबार होसिगोन एबार सोर बोलो गोरासिन नायदो एबार नै ओरैनिया मा पार्टि ओरैनिया बोरमा खि पार्टि ना गराय खि पार्टि मोसौ पार्टि होमबा ओरै गराय खि पार्टि दै बै लास्टआव जाय दाखिनानै दोन्दोंमोन बेनो बिसिना नामा नायलांबाय थादो नै जाखाजोब्बाय एबार सिनायसिगोन गराय खि पार्टिया बांसिन ना माबाया मोसौ खि पार्टिया बोलो गोरासिन नै इयाव नुसिगोन दा एबार नै बिसिना मालाय रेडि थाखाबाय पार्टि मोनसेया नै फैयाखै माथो माबा रायखुमालायदों नामा बे समावहाय एकदम नै बोलोआ दुब मोनथारथोसैलाय बिसोरो बोलोफोरा हांबाय बयबो नै बिसिनि टिमखौबो एसे खोन्थानोसै आङो ओरै माथो थियानो गैया नै बिसिनि टिमखौबो खनसे देखायनोसै आं बेखौ नोंसोर बारहोनो हागोन नोंसिनिखौ वाव ओरैनियाबो बोगासिनो जायाखैनो सोर हायो लागा सुरु बाब्रे बा नै लांजाथारो बोलो हाथारसै नै बोलो देरहाबाय गैला बिसिनि फारसेया गैया नै बिसिना मालाय देरहाबाय नै बिसोरो एकदम देरहाबाय इजियावनो बोलोखौनो होआखै बेस्राफोर जे मा देरहामारबाय आरो माने नै बिसिना मिलायाखैनो गावजों गाव फार्स्ट राउन्ड दिरुं बोनाया माबा फार्स्ट खनसे थांबाय आरोना बिसोरो खनथाम बोनांगोन ओमफ्राय खनथामाव खननै देरहाबानो देरहागोन आरोना उल्था फाल्था होगोन एबारनिखौ मोनसे बेलेग टिम होगोरगोन एबार सोर जागोन बिसोरखौनो बोखोखानोसैनो बिसोरखौ सोलायनानै साहा दोनहरबाय जाय देरहादों बिसोरखौ खोला दोनलायबाय आरोना एबार जाय देरहायो नैबे पार्टिया देरहाबाथाय बिसोर देरहाबाय आरोना नैबे उनथिंनि दहाय जेननाया जुदि देरहायो होमबाना आरो खनसे बोरबावनांगोन बिसोरो दहाय नै बिसिना मिलायाखैमोननो माबाया
एमा मिलायाखैमोन आरोना ओमफ्राय जेनबाय बिसोर खनसे एबार देरहाथारनांगोन माने बिसोर होमबासो लास्ट खनसे बोबावनांगोन बिसोर देरहाबा खनसे बोबावनांगोन आरोना ओमफ्राय नै बिसोरो जुदि खनसे बोनानै जुदि देरहाबाथाय बिसोर देरहाबाय आरोना सेकेंड राउंड शुरू नै जेनबावसै नामासैलाय लागाव नै लांजाहां लांदों नै माला हाब बोलो गोरा जाथार बिसिना नै जेनबावलायबाय खननै जेनबाय बिसोरो खननै जेनबाय माने जेनबाय आरो बिसोर गैला नै बोलो गोखा होननानै बोलो गैया होननानै फोरमान जाबाय आरो एबार बिसोरनाव गैमारा नै बिसोरनि टिमजों हामाराखसै एबार नै बिसोरनि एसे थगायनो नागिरो बिसोरना थगायनानै लानो नागिरो नै बिद' टाक्स दं नोंसिनाबो एबार माने बिहामजोफोरनि आरोना बिहामजोफोरनिलाय एबार सोर हायो बिसोर एसे दाखिग्रो नागिरदों बिसोर एसे दाखिनायखौबो खोन्थानोसै आं सोर मा नाम लायोलाय मा आसुरि नाम लायो बेखौसो खोन्थानोसै आं नोंथांमोननो बिहामजोफोरनि एबार नै दाखिनाय नै नोंसिनालाय मा नाम बिसिना सोदोब गैया दे नाम लायाखै बिसोरो बिसोरना माने नाम गैयिसो मा आसुरित दाखिगोन गोजौबाथाय गोजौ खौसेयालाय गेजेराव फै मा होनदों खनसे लोखिखौनो लागोन आं ओरैबायदि खाफाल बोलो गोरा मोनबाय आरो बिस्रा बोलो गोराखौ मोननायखाय ओरैबायदि फुरथि नोंस्रा दुखु दानिफ्राय बोलो गैयिखौ मोनदों होननानै नायनो सं सोर हायो दे आरो गैला दाखिनाय गैला फैद' नै सानै दाखिगासिनो नै बिसोर मा नाम लाना फैलाय हाब खोनानानै थांगासिनो नामखौ खोनागासिनो नै मा नाम लादों नै सोरनो गनद्राय सामथाय नांगौ नै सामथायखौ खेरागान थायो जाबाय दा नोंसोर टिमा जाबाय दा दे सयजन जाबायबा ओमफ्राय नै ओरैजाय लागातार ओरै सेंग्राफोर आरोना ओरैजाय बोरायफोर सोर हायोलाय एबार लागाव सेंग्राफोर नै सेंग्राफ्रा जेनहां बोरायफ्रा जेनहां जादों बोरायफ्रा हाया लागाव हाब मानिनांगोन बिसोरखौ मानिनांगोन दै मानिनांगोन खिन्थु बोरायफोरखौ ओरैबायदि फेजेनबाय एक सेकेन्डआव फेजेनबाय बिसोरखौ बाब बोरायफ्रा माबोरै बोलो गोखा जाखो आच्छा सिरलेब्रा गोजा ओंखायनोसो
बोरायफोरखौ देमेज दोनथारबाय माथो बोरायफोरखौ देमेजआव दोनथारबायलै सेंग्राफ्रा ए मा होननाय जाखो बेलाय बोरायफोरखौ माब्रै 1 मिनिटावनो फेजेनखो बिसोरलाय बोलोखौनो होआखिसै नै सेंग्राफोरखौ मानिनांगोन दे खिन्थु 1 मिनिटखौनो बोआखिसै होनबाबो फेजेनबाय माने बिसोरो बोरायफोरनि खायदाजों हाया नुवाखै बोरायफोरनि खायदाजों हाया बाला फुनलायबावबायसो आखायाव माने बोलोजों हाया सोलोजों होनाय जादों माने इयो दहायसो बोलोजों हायाखिसै नालाय सोलोजों एबार दुरुङाव माबा फुनबाय माने बिसोर बाला फुनबाय नै दुरुङाव बाला फुननानै होबाय माने एबार नायनो सोर हायो नै सेंग्राफ्रा देन्जारलै सेंग्राफ्रा देन्जार मानिबाय आं बा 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 आरो सिख्लाफोर दंथ' गरम जादों एसे मानसिफ्रा बोरायफोरखौ बिराद देमेजआव दोनबाय बिसोरो दे लागाव नै देरहालायबाय हामारा मानिबारे सेंग्राफोर जै होदो खनसे देरहानायनि जै होदोब्रा खनसे देरहानायनि हायालै मानिबाय बिसोरखौ बोरायफ्रा नोंसोरो माबोरै जाखो बोरायफ्रानै 1 मिनिटबो नाङासै माने जेननो नोंसोरनो ए दरम एबार बोराय सेंग्रानिया थांबाय जोब्बाय एबार जाहैबाय बिहामजो आरो बिहामजो दाखिलायनाया बिसोरनि जागोन आरो ना बे समाव नै नोंसिना मा टिम मोनलाय हा मा टिम मोनो रुफाथि टिमा दहायनिफ्रायनो मोखां सोमसोम बेस्राफोर माने नांगौ बायदिखौ मोनाखै नालाय नै बिसिना माबा मोनलाय बिसिना दहाय माने दाखिनायनिफ्रायनो ओरैबायदि फुरथि माने गावसिनि नांगौ बायदि टिमखौ बासिना मोननायनि थाखाय ओरैबायदि फुरथिखा देरहायना मायो मामोन नोंसिना टिमा अनजालि रुफाथिया मोखां सोमसोम ओमफ्राय माबाफ्रा अनजालिया दहायनिफ्राय फुरथि खारै सोर देरहायो नायनि बागै नांगौ बायदिखौ मोननायखाय माने फुरथिथार नै रुफाथि टिमा बेस्राफोर नै दे नै जासमिना गेजेराव लागासिनो दं आरो ना रुफाथि टिम बोगासिनो अनजालि टिमा नै जोब्बाय नै अनजालि टिमा देरहामारबाय माने फार्स्ट राउन्डखौ देरहाबाय आरो ना बिसोरो नै ओमफ्राय एबार सेकेन्ड राउन्ड फैसिगोन बिसोर खोलाथिं फैसिगोनलाय बिसोर साहा थांसिगोनलाय आरो ना रुफाथि टिमा मोखां सोमसोम बेस्राफोर जेनमारबायसो नै मा होनबावनो आरो बोलो खम मोनदोंनो ओंखायनो दुखु नै मालाय अनजालि टिमा खनसे देरहानानै सिन्था गैला एबारनियाव जेनबाबो माने आरो खनसे बोबावनो हाबावगोन बिसोरो लागाव हामारा बिसोरो हामारा बाप नै गेजेराव सेन्देल बारबाथाय देरहाबाय नै अनजालि टिमा देरहालायबाय नै जोब्बाबो गारथाराखै नै देरहामारबायना मोनमारसिगोन प्राइजखौ मोनमारसिगोन ना नोंसोरो बा मोनमारबाय अनजालि टिमा नै बिसोरनाव बेस्राफोर दहायनिफ्राय मोखां सोमसोमखा देखायथ'लां बिसोरखौ नै